तो हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय ओरैबायदि भिडिअ जागोन दिनैना ओरैबायदि दुखु गोनां लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानो हागौ लोगोफोर तो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो जे आगै आलपनसा सिस्टार बियो बे बुहुमाव गैला आरोना लोगोफोर मा बुंनो ना लोगोफोर आंबो ओरैबायदि दुखु जादों तो नोंथांमोना सिनायखायो जानो हागौ बे ब्लगबो खालामोमोन गथ'आ जोबोर मोजां ब्लगबो खालामोमोन आरो बियो माने मैयानि दिनाव गैला आरोना लोगोफोर बिनि किडनि मोननैबो डेमेज जानानै बिथाङा गावनि जिउखौ खोमाना लानांगौ जाबाय आरोना लोगोफोर तो माब्लानि समाव मा जायो लोगोफोर नंगौना नङा बेफोरबायदिनो इसोरा लांनो लुबैबा थाबैनो लाङो सोरखौबा गोबाव जोरहोयो बेफोरबायदि आरोना तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदोंमोन जे बे गथ'नि सायाव जे आं दुखु फोरमायदों दिनै नोंथांमोननो मानो होननानै बुङोबा गथ'आ जोबोर मोजांमोन माने जोबोर 11 इयार्सल'मोन बिथांखौ आं माने आफसुस मोनबाय आरोना बे गथ'आ जोबोर आफसुस थालांबाय आरोना बे जोंनि बुहुमाव माने रंजालांनो मानो बिमा बिफाजों रंजालांनो मानो जोबोद दुखुनांथाव आरोना बिथाङा माने आफसुस थालांबाय आरोना तो लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदों जे दिनै जोंनि जिउआ मा जायो मा जाया जों बुंनो हाया दिनै गाबोन मा जायो नंगौना नङा लोगोफोर तो लोगोफोर जों दुखु जानानैबो लाब गैया थेवबो जों दुखु जायो नंगौना नङा तो बेनो आरोना लोगोफोर बिथां एनिथिं एमजेआबो बहुद दुखु फोरमायदों मानो होननानै बुङोबा बिथाङाथ' माने बेजोंनो बार्थडे पार्टि सेलेब्रेट खालामलायग्रा बाव तो बिथाङा बहुद दुखु जादों बिथांनि भिडिअखौ नायनानै आं माने जोबोद दुखु जादों आरोना मानो होननानै बुङोबा बिथाङा सासे बिनानाव असे बायदि अनोमोन तो बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो आरो जायफ्रा नाखि आलपनसाखौ माने मोजां मोनो जे अनो बिथांनि थाखाय माने मोनसेबाबो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरोना रेस्ट इन पिस तो बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ माने नोंथांमोननो आं जे मिथियाखैबा खोन्थाहरनो सानबाय बेखायनो खोन्थाहरबाय आं लोगोफोर तो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं थेंक इउ स' माच मा होननानै थेंक इउ होबावनो लोगोफोर ना तो बेनो आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ नुफिनगोन लोगोफोर आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर मानोना गावजों गाव हेफाजाब खालामलायनायानो बयनिख्रुइ देरसिन माने खामानि नङा लोगोफोर तो बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ आं दिनै दुखुयै फोरमायहरबाय आरोना बिनानाव आलपनसानि थाखाय आरोना तो थेंक इउ स' माच लोगोफोर आरो बिनानावा रेस्ट इन पिस जाथों थेंक इउ स' माच लोगोफोर बेनो आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय